आं दिनैनि बे फुंबिलि बुब्लियाव गोथार जोंनि बैसागो फोरबो 31थि बैसागो बिदाय फोरबोआव बेखौ सानजारि नोगोरनि बैसागो आफादा खुंनो लानायाव आंखौ हांख्रायनानै दिनै गायसनहोनायाव आं गोसोआव गोजोननाय मोन्दों, खुसि मोन्दों। जोंनि बर' हारिनि जे बैसागो फोरबो बेजों जों ओरैनो थोंजोङै सोमोन्दो गैयाब्लाबो रंजानाय बाजानायाव जों हेफाजाब होयो हिसाबै आं बे फोरबो लानायखौ गोजोननाय मोन्दों। आरो बिदिनो जाहाथे जोंनि बर' हारिनि बे फोरबोआ बैसागोआ जिहेथु जोंनि बिफानि सम्पति बायदि बे जाहाथे अरायबो थालाङो, लाखिलांनो हायो, बिनि थाखाय आङो बे गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारिनि गेजेरजों फैगौ 8, 9 आरो 10 बैसागोआव खुंनो लानाय बेखौ आं मोजां मोन्दों, गोजोननाय मोन्दों। बे बिथिङाव जों आसा खालामो जोंनि दावगाफुनाय लाइमोनफोरा बेखौ सक्रिय अंशग्रहण खालामनांगौ, आजावनांगौ। गुबुन हारिफोरा जेरैहाय गावसोरनि दामनाय देनायजों बैसागो फोरबोखौ रंजायो बा अन्य फोरबोफोरावबो रंजायो गावनि दामनाय देनायखौ लानानै, थिग बिदिनो जोंबो जोंनि खाम, सिफुं, जथा, सेरजा बायदिसिना गंगोना बेफोरखौ जोङो दामनो सोलोंनांगौ। आरो जोङो दायो जिहेथु जोंनि लाइमोनफोरा गावबा गावनो गोबां खामानि बेस्थ' थायो, अब्लाबो जोंनि आफादफोरा बेनि मोनसे कर्मखाला लानानै बेफोरखौ दामजुफोरखौ सोलोंहोनायनि रिहार्सेल खालामनायनि हाबाफारि लायोब्ला निसय जोंनि लाइमोनफोरा रोंलांगोन, दावगाफुनाय सेंग्रा सिख्लाफोरा रोंलांगोन। दामनायल' नङा, मोसानाय मुसुरनायनिबो हाबाफारि लायोबा फोरोङोब्ला निसय रोंगोन। खै बोसोरमोन आगोलाव जों बेवहाय बायदिसिना जोंनि आफादनि मिटिंफोर जानायाव जों मोसानायनि रिहार्सेल लानाय नुदोंमोन। थिग बिदिनो जोंनि दामजुफोरखौबो रोंगौथि गोनां सुबुंफोरखौ लाबोनानै बिथांमोननि थ्रुयैनो जोंनि जायगानि जोंनि लाइमोनफोरखौ फोरोङोब्ला निस्सय रोंगोन, आग्रह जागोन। आरो जों नुदों गुबुन गुबुन हारिनि गेजेराव खायसे दामजुआनो गावनि जिउनि राहाबो जायो हिसाबै खाम दामनाय बा सिफुं सुनाय, सेरजा हुनाय बेफोरनि गेजेरजोंबो गावनि जिबनखौ दानो हानायनि मोनफा मोनफा राहाबो दङ मोजाङै रोङोब्ला। बेखायनो आङो जोंनि आफादफोरा बेनि बेबस्थाखौ खालामनांगौ होननानै आसा थियो। 31थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो आफादनि गाहाय खुन्थियाखौ दिनै गायसननाय जाबाय। बे गायसननाय बेलायाव जोङो आलासि महरै लेंना लाबोदोंमोन SB बड' गोजौ फरायसालिनि बारग' फोरोंगिरि। आरो नै जोंहा बे हाबाफारिया सानजारि नोगोर सिमेन्ट सापरि SB बड' गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव जागोन। बे बैसाग दाननि 8, 9, 10 अक्ट'आव जोङो बेखौ मोनफ्रोमबो आफाद एबसु, BLT, UBPO, हारिमु आफाद, बाथौ आफाद गासिबो जोंनि माहारियारि आफादफोरखौ लानानै जोङो बे बिदाय फोरबोखौ खुंनो थाखाय थाम थिम खालामनाय जाबाय। आयदाया दङ जोंहा बर'नि जिथुनाखि रिति निति नेम निथि दङ बेयावनो गासिबो दंजोबो। बे जेसेबां आयदा दङ बेखौ लानाय जादों। थिराङै जोंहा मोनसे मोननै माबाखौ जोंहा थि खालामनो हायाखै। बेनि थाखाय दा बेखौ थिरांथाखौ गासै माबायदि थिरांथा जानांगौ बेखौ बुंजोबथ'नो हाया। जोङो दसे उनाव जोङो बुंजोबनो हानाय जागोन बेखौ आइडियाफोरखौ। जोङो अदालगुरि आपनार बे कैलाश बर' बिथाङा देंखोगिरि, जोबोद बैसागुजों लोब्बा थाफानाय मेथाइखौ खननो रोंगौ। बेनिखायनो जोङो अदालगुरिनिफ्राय लेंना लाबोदों कैलाश बर'। मोसानायनि अनगायैबो जोंहा भलिबल दङ, दुरुं बोनाय दङ, दाउला सौलायनाय दङ, बिदिनो हांसो हमनाय, मेगन खाथेनानै बिदिनो जोंनाव रोखोम रोखोमनि आइडिया दंफादेरो।